सानथला बेनो जोंहानि माइबारिया बै गामिसिम नुहुरनाया बे गामिसिमनो जोंहानि हाया नांगौ नामा औ बे माइखौनो नों हाजोबदो ओमफ्राय नोंलाय मालानिफ्राय स्टार्ट खालामगोन गाबोननिफ्राय जागायनोसै नामा दे होमबालाय नों माला हायो हाबानो जाबाय जागोन दे होमबालाय आं थांनोसै मोनसे जायगायाव मिटिं दं दे जागोन माइयाथ' जोबोद मोजां जाथारदों बिसोरनाबो आंनाबो माइया मोजां जादोंमोन नाथाय सावना होनायासो गाज्रि जाबायना हाया इसेबां मोजां माइखौ माने बिदि खालामनानै होनांगौ जाखोब्रा गुबुननि माइखौ नुबा दुखु मोनलायलायोलै आयौ बाला माथो सन्थलासो ओइ सन्थला दाउसै देलाय नों मानसिया माबायदिब्रा आयौ आंलाय माबायदि जानांगौ आंलाय दाउसै देलाय बायदि आरो आं मानो गासैबो खोथाखौ आइजों लायनो खोन्थाहरनांगौ जाखो जोंबा जेबोखौनो खोन्थाहरा नोंलाय जोंहानि न'नि माइ खामनायखौलाय मानो खोन्थाहरनांगौ जाखोब्रा खोन्थाहरनाङामोन नामा खोन्थाहरनाङामोनथ' आरो बे दुखु खालामबाय थागोन ना बे गोजानाव फरायनो थांदों न'नि खोथाखौलाय मानो खोन्थाहरनांगौब्रा आं मिथियामोन ना होमबाबो आं सानो जोंलारिया बांद्राय दुरबल नङा बेनि खोन्थाबाबो जेबो नङा अदेबानि बेयो बांसिनसो स्ट्रं जागोन मिथिबाय आं जोंलारिखौ मिथिनायाव बे लोरबां नङा मिथिबायना बे गाबगोनबो आरो दसेनो स्ट्रं जाफिनगोन हाखराव गब्रगोनबो आरो सिखांफिनगोनबो मिथिबाय अब्लाबो जों जेबो खोन्थाहरनो गोसो जाया गोजानाव थाहैनायफोरखौ नोंबो एबारनिफ्राय आइजों लारिनो जेबो दा खोन्थाहरदै दे होमबालाय ओमफ्राय मोनसे खोथा बे क्लिअपेट्राया नोंसोरखौ हां सरथे खालामबाय थायोना एबार बेनि गोसोम दागोखौ बयनिबो सिगाङाव देखायनोसै आं खामानिया बिराद रिक्स अब्लाबो रिक्स लानायाव माथो थाङो नङा होमबा जोंलाय माथो खालामनो हाबावनो एथ' माहाजोनफोरखौलाय जोंलाय गोसोजों सावल'सो होनो हागौ सावाबो नांगोन आरो लोगोसे आंबो दंफायोना बेनिखायनो टेनसन लानाङा फै स्कुटियाव गाखोफै आं नोंखौ दोनलांगोन आं गाखोआलै फैहाय गाखोफै माखौ लाजिलु लाजिला बेलाय गोदो सेंग्रा समनिफ्रायनो नोंखौ थिखोबोनो मोनदों आं दासो बोरायनायखौ लाजिदों आरो फै गाखोफै दे होमबालाय आयै मानो फैदों नों बेवहाय गावनि बिमाखौनो बिदि बुंबाय आरो नों एन्टनिअ फिसा आंलाय नोंखौनो खबर लानो फैदों आरो नोंथ' माथो आंनि फनबो थिखोआ खौरांबो हरा बहा दं मा जादों मा लोंदों मालानिफ्राय नोंलाय आंनि इसेबां खोथा सानग्रा जाखो नोंनि खोथाखौ आंलाय जेब्लाबो सानखायो गावनि फिसाफोरनि खोथाखौलाय सोर बिमायाथो साना मोनजादोंना मोनलोङाखै साफ्रोमबो बिमाया गावनि फिसाखौ सानखायो बेनि सायाव नों एसेबां गोजानाव दंफैयो एन्टनिअ फिसा नों मोजाङैनो दङ ना आं जेब्लाबो मोजाङैनो दं आंनि खोथा एसेबां साननो नाङा मानो साना जानांगौ जाखो एन्टनिअ फिसा नोंनि खोथाखौ खि आं सानालासिनो थानो हागोन एन्टनिअ फिसा थौदो न'आव आं बेवहायनो मोजां आरो नोङो मा थांखि लानानै बे जापानसिम फैदों गावनि फिसाखौ नायनो फैनायनिख्रुइ गिदिरसिन थांखि आरो माथो थाबावनो नोंखौ आं मोजाङैनो मिथिहोदों आयै नों जापानाव ओरैनो फैयाखै नोङो जोंलारिखौसो माबा मोनसे बुंनो फैयाखैथ' ना नों जोंलारिखौ लोगो हमहैनानै माबा मोनसे खालामलायबाय नों माबायदि सानो खेबसे गोरोन्थिनि थाखाय आं बे गोरोन्थिखौनो गले गले आङो रिपिट खालामबाय थानो आंबो नोंनि खुसिखौनो हास्थायो नोंनि मोजांनि थाखायनो आं गासैखौबो मावजोबदों अब्ला आंहा नोंनि सायाव एसेबो मोन्थाय गैयाना जाय बिमाया गावनि फिसाखौ उन्दैनिफ्रायनो खांदों बादों दिनै बे बिमानि मोनसेबो बाथ्रायानो रज'लाना नों बेफोरबायदि बुंनानै गावनि खोथा बायदि सोलिजानो मानो लुबैयो आयै आं माला बुंखो आंनि बायदि सोलिजोबथों होननानै दिनैसिम आं नोंनि गासैबो खामानिखौनो नोंनि बायदि मावजानो लुबैदों आरो आं मावनोनो होखादों नाथाय नों मिथिखायो बै मोनसे खामानिनि थाखायल' नोंनि एगेन्सआव थांदों आं मिथिगौ ना फावगालि फिसाया बेसेबां नोंनि खोथाखौनो सानबाय थायो जेब्लाबो नोंनि खौरां लायो एखनब्ला नोंनि खामानिखौ बेसो मावनानै होफैयो नोंलाय फावगालिनि सोमोन्दै जेबो सानथारा नामा फावगालिया नोंनि सम्पति जानो हागौ नाथाय आंनि नङा बेनिखायनो नों जे सानो जि मावो बेखौ आंनि सायाव जाबसिनना होनो नागिरनाङा आं जेरै दं एरै मोजाङैनो दं आरो जोंलारिखौ बे बारनिफ्राय माबा मोनसे खैफोदाव गोलैयोब्ला आंजोंसो मोगा मोगि जाग्रोनांगोन मानो बेफोरबायदि रावफोरखौ लाबोयो नोंनि नोजोराव आं जेबो नंथारलाना हो एन्टनिअ फिसा आं एसेबां दायनिगिरि जाबायना हो एन्टनिअ फिसा दिनै आङो नोंनि मोजां मोननायखौ एक्सेप्ट खालामैनि थाखायनो नोंनि थाखाय आं एसेबां गिदिर सुथुर जाबायना हा नोंनि मोजांनि थाखायसो आंलाय बुंदों दा फावगालि फिसाया मालाय माथो गाज्रि बुंलाय दिनै आं
मोनफ्रोमबो खामानिखौ नोंनि गोसो बायदि मावनो होबाय नाथाय आंनि मोनसेल' बुस्थुखौ नोंनो बिनायखौनो नों बेखौनो होनो हाया एन्टनिअ फिसा उन्दैनिफ्रायनो आङो नों जेखौ बिदों बेखौनो होदों नों जेखौ खालामनो नागिरदों बेखौनो खालामनो होदों नाथाय बे बाराव आं मोनसेल' बुस्थु बिदोंमोन नों बेखौनो आंखौ बायदिसिना सानबाय आंखौ गावनि सुथुर सानबाय अब्लाबो नोंखौ सोर मोन्थाय होदों मालायनि न'खरखौ सिलिंखार खालामनो आरो जोंलारिखौ बुथारनो बेनि थाखाय आं नोंनाव निमाहा बियो एन्टनिअ फिसा आंलाय माथो खालामबावनो गावनि फिसानि मोजांनि थाखाय माबा मिबि खालामनाङि खामानिखौबो मावफ्लांनांगौ जायो जेब्लाबो आंनि मोजांनि थाखायल' होननानै मानो नों एक्सकिउज होयो आयै आं आंनि मोजांखौ मिथिखायोना बेनिखायनो थांफिनदो थौदो फिसा क्रिसमास सफैबाय न'आव थौदो जि खामानि मावो मावहैदो नों जोंलारिखौ मोजां मोनो मायो बेयो उननि बाथ्रा थौदो एन्टनिअ फिसा थौदो नों जुदि आंजों थांफायाबा आं बेवहायनो सानसे हरसे जिरायनानै थाबाय थागोन नों मानो बेफोरबायदि ब्लेकमेल खालामनो सानखो आयै माथो खालामबावनो गावनि फिसायानो गावनि बिमाखौ सैया खालामोबा थांना थानायनिलाय माथो लाबबाव बेनिखायनो बेफोरबायदिनो थानांसिगोन आरो आंलाय माथो खालामबावनो आंलाय जाबाय दे जाबाय बारा गाब्लु गाब्ला खालामबाय थानांला न' सिङाव जिरायफै नै दिनै आंहा डिउटियानो जि अभार जानानै होबाय दाबा लास्ट बासखौबा मोनगोन ना मोनाबा टेक्सिखौनो बुकिं खालामनानै थांनोसै टेक्सिनि प्राइसआबो ओरैबायदि बुरजाखा जोंनि आसामावबा बिदि नंद्रायालाय बेवहायबा मा एसे बुरजा गुबुन जायगायाव फैनानै गुबुन जायगाखौ बासि फैबा जानाय नङाना ओरैबाबो जापान हादोरा एक्सपेन्सिभ होननानै आं गोदोनिफ्रायनो मिथिखायो जोंलारि नोंखौ आं हस्टेलसिम दोनलांनि नाङा बानलु बेदां आं हारसिंनो थांनो हाखायो आरो एसेबां गुसुआव नों मानो बाहेरायाव ओंखारबाय थादों नोंथ' एसेयावनो लोमजायोना बानलु बेदां आंनि खोथाखौ बाद हो नों नोंनि खोथाखौ सानग्रोलाय दिनैबो माथो एन्टनिअ बिमाया नोंखौ फैनानै माबा माबि बुंफैदों बानलु बेदां एन्टनिअ न'खरनि आरो आंनि न'खरनि खोथाया बिराद बेलेग हायोबा नों बेफोरखौ जेबो साननाङा मानो साननाङा नों मिथिगौना एन्टनिअनि थाखायनो नों मा जादों बिनि बिमाया नोंनि जिउखौ फोजोबनो नागिरनायखौ नों बावबाय नामा ना नोंनि मेलेमा मानसिनि मेलेम नङा बिदि नङा आं गासिखौबो गोसोआव दं अब्ला नों मानो आंखौ प्रटेक्ट खालामनो होआ नों जुदि आंजों थाफायो अब्ला आं नोंखौ ओरैनो प्रटेक्ट खालामनो हायो जुदि नों आंनि सेराव थाफायाब्ला आंजों लोगोआव थाफायाब्ला आं नोंखौ बोरै प्रटेक्ट खालामनो हानो बुंलाय एन्टनिअ नोंखौ प्रटेक्ट खालामनो हागोन नामा दिनै जुदि एन्टनिअ नोंखौ प्रटेक्ट खालामनो हानायमोनब्ला दिनै नों दुखु जानांबाय थानाय नङामोन ना आं मिथिगौ बानलु बेदां नों खोनासंनो लुबैयो एन्टनिअआ जोबोद गाज्रि मानसि होननानै बेयो आंनि फारसे साना होननानै गावनि फारसेल' सानो होननानै नाथाय बेखौ नों मिथिना लानाया मोजां जे एन्टनिअआ आंखौ जोबोद मोजां मोनो जुदि थार गोसोजों एन्टनिअआ नोंखौ मोजां मोनोब्ला नोंखौ मानो खैफोदाव खोलैबाय थायो सोर बुंदों एन्टनिअआ आंखौ खैफोदाव खोलैदों बिनि न'खरनि मानसिफ्रा गाज्रिबानो एन्टनिअआ गाज्रि बे नङा एन्टनिअआ आंखौ जोबोद गोसो थोयो जाखिनि आंनि थाखाय मावनो हादों बे मावगासिनो बिदि नङा जे जमा थाबानो जमा खामानि मावबानो होमबासो मानसिनि मोजां मोननाया रोखायै बेरखाङो गोजानाव थानानैबाबो सुखु दुखुखौ खबर लानायाबो बेबो मोनसे मोजां मोननायनि नेरसोन होननानै आं मिथिगौ आं मोजां मोनलायनाय बा गोसो थोलायनायाव एक्सपार्ट नङा नाथाय बेखौबो रोखायै मिथियो एन्टनिअआ आंखौ जोबोद गोसो थोयो बियो आंनि मोजांखौ हास्थायगोन नाथाय गाज्रिखौ मालाबाबो नङा दिनै बिनि बिमायासो आंनि एगेन्स्ट नाथाय एन्टनिअआ नङा अब्ला बे खेत्रआव आं एन्टनिअखौ मा होननानै गाज्रि बुंगोन आरो नों बुंलाय बानलु बेदां नोंहा आंनि सायाव माखौ फोथायनाय दं आंखौ लानानै माखौ गिनाय दं आंखौ एसेबांबो लोरबां दा सानदों जे आंनि जिउनि थाखाय आं सोरनावबा सोनारनानै सोरखौबा आंनि प्रटेक्ट खालामग्रा मानसि लानो नोंहाबो गावनि मावनो गोनां हाबा दङ नोङो बेफोर हाबाफोरखौ मावालासिनो बेवहाय फैनानै आंखौ प्रटेक्ट खालामनो सानोब्ला बे जानाय नङा नोंहाबो लाइफ दं बानलु बेदां नोंहाबो न'खर दं नों न'आव मोजां थांनानै नोंनि केरियारनि थाखाय नोंनि फरायनायखौ मोजाङै खालामनानै लाहैथां बेवहाय आंखौ प्रटेक्ट खालामनो होननानै बेवहाय थाबाय थायोब्ला नोंनि समाजा खहा जागोन आरो जोबनायाव नों मा मोनगोन बेनि निराशा दुखु दाहा बेफोरखौसो मोनगोन बेनिखायनो बानलु बेदां आं बुङो नों माबार न'आव थांदो आंनि दावहायाव आंखौ जुजिनो आंखौ हारसिं हेगारनानै होदो आंनि दावहायाव जेसेबांखिनि खैफोद आफोद फैया मानो आं बेखौ सौसिगोन जानो हागौ बेवहाय खस्थ'बो मोननो हागौ अब्लाबो बानलु बेदां नोंनि गोनांथिखौ आंनो नाङा नों न'आव थांनानै न'आव मोजाङै थाहैदो नों बानलु बेदां नाथाय आं आंनि मेगन थाइनैखौ लानानै बा आंनि गोसोखौ दोनथ'नानै बा आंनि खोमाखौ दोनखुमानानै नोंनि खस्थ'खौ एन्टनिअनि न'खरनि मानसिफोरा जेन नोंखौ बिराद खस्थ' खालामबाय थायो दुखु होबाय थायो बेखौ आं नायनानै थानांगौ नामा नोंथ' गोदो केयार खालामामोन ना आंनि दुखुखौनो हगारनानै होयोमोन गोदो जेरै दं बिदिनो थाबायनो थाना बानलु बेदां नोङो आंखौ उल्था बुङो मालाबाबो सोलायनाङा होननानै नों मानो सोलायलांखो
बानलु बेदां प्लिज नों बायदिसिना सानलाबायनानै बेवहाय गावनि बेसेन गोसा समखौ खहा खालामनाङा मानो होनोब्ला नों गावनो बुंखादोंमोन नोंनि बेसेन गोसा समा मोनफ्रोमबो सेकेन्डानो बेसेन गोनां होननानै अब्ला बेवहाय नों मानो बेफोरबायदि ओरैनो हगारगासिनो समफोरखौ न'आव थांफिनदो बानलु बेदां आच्छा बिदिब्ला नोङो एन्टनिय न'खरनि टर्चारखौ जापानाव थानानैबाबो सहायबाय थानोसै बेयो आंनि प्रब्लेम होननानै बुंबायना नों मानो मानिया जेराव थायो बेवहाय मानो गोसो खुसियै थानो होआ नोङो बानलु बेदां एसेबां मेगन सायो नामा आंखौ आंनि मोजांखौ हास्थायोबा नों थांफिनदो न'आव आं आंनि थाखाय सोरबा गावनि बेसेन गोसा समखौ खहा खालामनायखौ आं लुबैया आरो नों जे जापानाव फैनानै आंजों लोगोसे दंफैयो बे खोथाखौ मिन्थिनानै नोंनि न'खरनि मानसिफोराबा मा सानगोन बेखौबो आं लुबैया आङो नैथि खेबनि थाखाय आंनि न'खरखौ दुखु होनो गोसो जाया बेनिखायनो बानलु बेदां नों थाबैनो न'आव थांफिनदो आंखौ जुदि बबेबा खनायाव नोङो एसेबाबो अननाय दङब्ला आंखौ गावनि लोगो सानोब्ला प्लिज बानलु बेदां नों माबारनो थांफिनदो जानो आंहा बेवहायनो गोजोननाय दं आरो नों दासिम आंनि थाखाय बेसेबां हेफाजाब होदों आं बेखौ मालाबाबो बावनो हाया आरो आंखौ बावगोनबो होननानै दासान अब्लाबो बानलु बेदां आं बेखौ हास्थायो अन्नानै नों न'आव थांफिनदो गुड नाइट अके नों जुदि बेखौनो हास्थायबायब्ला अब्लाबो फंसे खोथा जेब्लाबो गोसोआव लाखि जेसेबांनो खैफोद फैया मानो आंनो खोन्थानो दाबाव जेब्ला नोंनि दावबायनाय लामायाव थाबायनानै मेंगोन अब्ला आं नोंनो जेब्लाबो थाजिम दै दौनानै होगोन जेब्ला नों हाखराव गब्र'नानै गोग्लैगोन अब्ला आं नोंनि थाखाय जेब्लाबो जांख्ला हरगोन जेब्ला नोंनि आथिङा बायगोन अब्ला आं नोंखौ फाफ्लियाव बाननानै लागोन जेब्ला नोंनि खुगानिफ्राय सोदोबफोरा गोमालांगोन अब्ला नोंनि जानानै आं जेब्लाबो रायदावगोन जेब्ला नों दावहा नांनानै जेनगोन अब्ला बै दावहाथिलियाव नोंनि थाखाय आं गोदान फिल्ड बानायनानै होगोन खालि नों आंखौ खेबसे गाबज्रि हरबानो जाबाय बानलु बेदां नों एसेबां बुंनो नांला जाखिनि मावनांगौ आं मावगोन नों थांदो आंनाबो बासा फैखाबाय बाय मानो एसेबां अख्रा बे मानसिया मानो बुजिनो नागिरा बे मानसिया एन्टनिय'नि न'खरनि मानसिफोरादि बेनि थाखाय बिस गोनां बेखौ मानो बुजियाखै बे दाबो आरो बे आंनि गोसोआ गले गले जोंलारिजों एसेबां रेजेक्ट खालामजाबाबो मानो आंनि गोसोआ बिनि फारसेल' जागासिनो आंथ' बिदि नङामोन सोरबा माबा मोनसे बुङोब्लाथ' आं एरायनानैसो थाङोमोन मा जाखो आं बानलु बेदां मा जाखो नों बे सासे मानसिनि थाखाय आच्छा भारत थाइबानि लारु माबायदि मानसिफ्रा नोंलाय लाजिनाय होननायथ' गैला बुंबाबोथ' मानिखाया हर 20,000 फैसाया जेब्लासिम नों आंनो 20,000 फैसा होआ अब्लासिम आंनि खुगायाबो सिरियै थाया वा बिफाखौ ब्लेकमेल खालामलायोना नों उपाय गैया ब्लेकमेलनि बेलायाव मा बिफा मा बिमा आरो बिनि सायाव नोंनि आखल बिनिखायनो आफा आंनो फैसा होनोबा होआबा धुमताना जेरावबो गोसार होजोबगोन आं नों गावनि बिफानि सायाव अननाय गैया नामाब्रा मा ब्लेकमेल खालामोलै उपाय नट आपा उपाय नट नों गावनो जिबायदि थङाला नों जिबायदि दुगामारा नोंनि थाखायनो आं दिनै बेफोरबायदि स्टेप लानांबाय अबेसे आं नोंखौ बेलेग हिनजावजोंथ' लाइन मारिनो होखायानोसै नों मादै हाफांनि बिनानावजों लाइन मारिनानै फैसा खरस खालामदोंना आंनोबो जुथा नोङो जुथा होआगौ माने आंबो गारनायाव गैयालै एफा दुस्त बिफाखौ मा जाबावगोनलै नोंजों जागोनलै ओइ नेवला बेनो गाबोन फैसा 20,000 ट्रान्सफार खालामनानै हो मा गाबोन दानो दिनैनो आं हले नेल' नेला गैया मानो होनोब्ला आंहा नोंखौ फोथायनाय गैला आफा बेफोरबायदि फैसानि खेथ्रआव बिफाबाबो आंहा फोथाया नों दिनै होगोन गाबोन होगोन होननानै होआ उनाव बावनानै थायो आरो मालाय सिख्लाफोरनो बाहिया खिखाखा बिराद फैसा राननानै होयोना नों आइजोफोरखौ अननाय बायदि बा सिख्लाफोरखौसो अनो नायनो जागोन ओइ नेवला होदो बेनो फैसा 20,000 अके बस थ' लोगोफोर जोंना भिडिअआ बांद्राय इन्टारेस्ट जानाय नङालै दासान्दि बेलेगावसो दं आरो बेलेगाव थाबा भिडिअ बानायनो बिराद खस्थ' मोनो बेनिखायनो नोंथांमोना साननैल' मेगन मिसिनानै नेबावदो गाबोनखौ आरो समफोरखौ बेनिफ्राय बिराद मोजां कन्टेन्ट बिराद मोजां नोंथांमोनखौ मिनिहोगोन गाबहोगोन मिनिनायजों लोगोसे गाबहोगोनबो बेनिखायनो टेनसन दाला अके मानो होनोब्ला दासान्दि एसे बाहेरावसो दं बेनिखायनो नोंथांमोना अननानै जाखिनि नुदों बेखौनो गोजोननाय लादो भिडिअनि कन्टेन्टआ मोजां जायाखै होननानै मिथिखायो होमबाबो माथो खालामनो नोंथांमोननि गेजेरावथ' फैनांगोन खावला खावलि बुरखायफ्लानो नङा होमबा औ नायबाय थादो आं जापानावनो दं आं गाबोन थांगासिनो न'आव आंनि थाखाय एसेबां सिंगासिनांगौ गैया आं उन्दै नंला अके बाय गुड नाइट बानलु बेदां नोंबो आं थानाय हटेलावनो दं जोबोद मोजांनि बाथ्रा मानि थाखाय मोजांनि बाथ्रा जाखो मोजांनि बाथ्रा माने गावनि मानसिखौ लोगो मोनोबा गोसोखौनो गोजोननाय मोनोना आरो मिथिगौ ना आंनि रुमा नैबे मोनसेयानो माबायदि सोमोनांथावना नोंनि आरो आंनि रुमा सिदा अके आच्छा बानलु बेदां नों डिनार खालामबाय नामा जुदि नों डिनार खालामाखैबा आंजों खालामफानो ना थेंक्स बाट नो थेंक्स गोसो गैया गोदोबो बेफोरबायदिनो इगनर खालामोमोन दाबो गोदोथ' स्कुल समाव आं बिनि खाथियावनो थानोनो हायामोन गिनायानो
अब्लाबो गोबां गोहो बुथुमनानै आङो जापानाव बेखौ रायदावनो हाबाय आरो गोदो जेरै खाब्रांमोन दाबो बेबायदिनो दं एसेबो सोलायाखै बानलु बेदाङा रायलायनोथ' गोबां लुबैयो बानलु बेदां मोजां गाज्रि नाथाय नों खाबुखौनो होआ माथो गावनि जायगायाव थानायमोनब्ला आं नोंखौ रायदावनोनो हानाय नङामोन नाथाय जापानावखायसो खाथियाव गावनि लोगो रावबो गैया बेनिखायनो नोंजों रायलायनो गोसो जादों बानलु बेदां नाथाय बानलु बेदाङा दि आंजों रायलायनो इन्टारेस्टेडआनो नङा अब्ला मा होननानै रायलायगोन आं बेजों मा मोनदों आंनि दरखं मोखाङावलाय हागार लामाया सरि आच्छा सिखिरि बे हटेलाव नों हारसिं दङ नामा हारसिंथ' गैया आंनि लोगोफोरबो दङ नाथाय बिसोर बाहेरायाव दंहैजोबो आरो जाय रुमाव आंजों ज' थाफादोंमोन बे लोगोआ किय'ट'आवसो थांदों बियो गाबोनबो फैनाय नङा बुंनो थाङोब्ला आं रुमाव दा हारसिंसो दं आच्छा होमबा नोङो आंजों जमा डिनार खालामनो हागोन ना माने आङो हारसिं ओंखाम जानो बाबाय बहालाय नोंलाय लोगो मोनबाय थागोन आरो आं दिनै ओंखाम जानो गोसो गैया ओंखाम जानो गोसो गैया मानो ओंखाम जानो गोसो गैया बेलाय आरो आं मालाय सासे सेंग्राखौ बोरै ओंखाम जानो लिंबाय थानो बानलु बेदाङाबो आंखौबा मा सानगोन ओरैनोथ' आं ओंखामखौ जाखांखाबायमोन नाथाय बानलु बेदांजों रायलायनो लुगैनानैसो ओंखाम जानो होननानै बुंदोंमोन आं गोजौआव टेरेसावनो दसे जिरायहैनोसै आं एन्ट'निय' फिसा न'आव थौनानै जेखौ मावनो गोसो जायो बेखौनो मावदो आंलाय मा दिनै दङ गाबोन गैया आंनि बैसोआबो जायाखै नङा जाबोगासिनो बे आं बैसो थानायाव नोंनि गोजोन खुसिखौ नायनानै थांनो लुबैयो आयै आंनि सिगाङाव बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनानै आंखौ इमोसनेल ब्लेकमेल दा खालाम नों मानो गावनि गोसो बायदि खुसि थानो लुबैया मालायनि खुसिजोंल' गावनि खुसिखौ मानो नागिरनो सानो जेराव नों आंनि खुसियाव खुसिखौनो नागिरनानै मोनाबा आंनि खुसिजों खुसि जानो लुबैबा बोरै जानांगौ जाखो बिदि नङा एन्ट'निय' फिसा नोंनि खुसियाव आं जेब्लाबो खुसि नाथाय नोंनि जुलिखौ आं फावगालिजोंसो जाजानो लुबैयो बेनिखायनो आङो नोंनि गासैबो खामानिखौ आङो हेफाजाब होदोंबाबो बे बारावल' हेफाजाब होआखै अब्लाबो बे बाराव नों जेखौ खालामो बेखौनो आं मावनो राजि थौदो नोङो जोंलारिखौ लायो ना फावगालिखौ लायो बे नोंनि खोथासै एन्ट'निय' फिसा थौदो देग्लायनि क्रिसमासाव बयबो गाजा गोमजायै गोदान बोसोरखौ बरायनो आयै नों आंनो खोथा होनो हागोन नामा नोङो जोंलारिनि न'खरखौ मालाबाबो जेबो खालामा होननानै आंलाय माथो खालामनांगौ जाखो नोंनि खुसियावनो आंनि खुसिखौ नागिरनांसिगोन नों जुदि जोंलारिखौनो लानो थाखाय राजिबा आंबो बेवहायनो राजि खालि न'आवल' थौदो नों अब्ला नोङो आंखौ आरो जोंलारिखौ लानानै खुसि जायोब्ला नोङो गाबोननो जोंलारिनि खाथियाव थांनानै बेखौ गावनि बिहामजो महरै गनायथि होगोन ना बेयो उननि बाथ्रासै बे दा फरायगासिनो दङ नाथाय आंथ' नोंनो खोथा होदोंना नोंनि गोसो बायदि मावनो होनो नोंहा बेखौबो आंनि सायाव फोथायनाय गैया होमबा थौदो एन्ट'निय' फिसा जागोन दे आयै आं जोंलारिजों रायलायगोरनि दे फिसा बानलु बेदां आम सो सरि आं नोंखौ बेवहाय दङ होननानै सानाखैमोन जेबो नङा दे जिरायनो हागोन थेंक इउ बानलु बेदां बानलु नों ओंखाम जायालासिनो जौ सोलोंगासिनो औ जौ लोंनांगौ आं लोंनायखौ गाज्रि मोना अब्लाबो ओंखामखौबो जाफानांगौ नों बेफोर खोथाखौ एसेबां साननो नाङा आं आंनि देहाखौ मोजाङैनो मिथिगौ आं बानलु बेदां नों नोंनि देहाखौ मोजाङैनो मिथिगौ होनना अब्लाबो बुंबाय आरो ओमफ्राय नोङो माला थांफिनगोन न'आव जुदि गाज्रि मोनाबा नोंनाव लोगो हिसाबै सोंथि सोंनो हागोन ना सोंथिखौ सोंखांनायनि उनावसो पारमिसन लानाय सरि आं नोंनाव माखासे सोंथि सोंनो हागोन ना बानलु मा सोंथि नों जापानाव मानो फैदों ओरैनो फैनो मोना नामा मोनो अब्लाबो सोंबाय नों हारसिं नालाय आरो नोंखौ हारसिं जौ लोंनायखाय सोंबाय आं ओमफ्राय बे नोंनि लोगोआ दय केफेआव नुबोनाया मा मुंमोनलाय बेना आं मिथिया मा मुंमोन बेना जोंलारि औ जोंलारि बियो बबेनिमोनलाय गाबागाव सोंनानै लाहैथां आंनाव मानो सोंदों माने एसेबां रागा जोंदों बेलाय आरो लोगोसे मानसिया जौबो लोंदों माबाफोरसो दुखु जादों नामा बानलु बेदां आंखौ रायो ना मायो मिथिया अब्लाबो सोंनोसै आं बानलु माबाफोर जादों नामा नों आंनो खोन्थानो गोसो गैयाबाबो जेबो नङा अब्लाबो सोंबाय आं बानलु आंहा नोंनि सायाव सोंनो थाखाय जेबो मोन्थाय गैया अब्लाबो जों जे सानसे समाव क्लासमेटमोन ना बे हिसाबै आं सोंनोसै माबाफोर प्रब्लेम जादों नामा औ आंना प्रब्लेम जादों नों मा हेफाजाब होनो हानो सासे लोगो हिसाबै जिखिनि हायो बेखौ हेफाजाब होगोन आं आच्छा सिखिरि नों जेब्ला दुखु जायो रागा जोङो अब्ला मा खालामो जेब्ला आं रागा जोङो दुखु जायो बा लासिं सिं मोनो अब्ला गोसोखौ बुरखायनानै दोनो
जे बेफोरबायदि खोथाया सानफ्रोमबोनि जिउआव बयनावबो मालाबा नङा मालाबा जाफ्लेबाय थाखायो आरो बेफोरलाय दैलि रुटिनखा होननानै बेफोरबायदि साननानैनो आं मिनिनानै थायो। आच्छा औ जेब्ला मेगनाव मोदै गयो हारसिं गाबनानै था, जेब्ला मिनिनो ओंखारो बयजोंबो मिनि, नाथाय आं बिदि होननानै गावनि लोरबांथिखौ मालाबाबो देखाया। अब्ला नोंनि लोरबांथियालाय मा? आंनि लोरबांथिया होननानै बुङोब्ला बयखौबो गावनि साननानै फोथायनाय आरो माबेबा मोनसे बेसादखौ जुदि मोननो लुगैयोबा बेखौ मोननो थाखाय थै-थां जुजिनाय। जुदि मोनाबालाय मा दुखु जागोन साननैसो, बिनि उनाव जेरै दङमोन बेफोरबायदिनो थाफिनगोन। अब्ला नों मा सानो? नों सोरखौबा गोसो होनानै गोसो थैयोब्ला बेखौ मोनाब्ला नों मा सानगोन? बे बुहुमाव बयनिख्रुइ बेसेन गोसासिन मुवायानो जाहैबाय जों गावनिख्रुइ बेसेन गोसासिन मुवा जेबोआनो गैया। नों सोरखौबा हास्थायदोंबा बेखौ मोनाखैबालाय नों दुखु जागोन। जों जिखि बुस्थु गाव हास्थायनायखौ लुबैया मानो मोनाबा एसेबाबो जों दुखु जाखायो। नाथाय फारागथिया बेवहायसो गोलैयो जे नों बै बेसादखौ, बै मुवाखौ बा बै सुबुंखौ नों बेसेबां गोसो होनानै हास्थायदों। अब्लाबो नों जेसेबांखिनि हास्थाया मानो सानसे नों एडजास्ट खालामखानांगोन आरो नों मुभ अन जानांखानांगोन। बा नोंनि जिउआव सोरबाफोर दङब्ला बे नोंखौ गारनानै थांबायब्ला बेनि लांदां जायगाखौ लानोबो गोबां मानसिफोर दं। मा बेफोरबायदि इसिबां गोरलै जानो हायो नामा? मानो जानो हाया? समानो गासैखौबो खालामजोबो। नों जाय सुबुंखौ बावा सानो समानो गासैखौबो फोरोंजोबो। समजोंलाय सोर देरहानो हानो? आरो दिनै नोङो जाबायदि थासारियाव दं सानसे बै समानो नोंनि थासारिखौ सोलायगोन आरो समानो समजों जुजिनानै नोंखौ सोलायहोनो थाखाय गोबां नोंनो राहा दिन्थिनानै होगोन। अब्ला मानोथो दुखु जानो? आंनि मटिभाथ' बेनो, मोनसेल'सो जिउ, दुखु सुखुआ जाबाय थागोन। जों जायखौ हास्थायदों बेखौ मोनाबाबो जोंहा थांना थानो थाखाय गोबां जोंहा जाहोन दं। नंगौ गिबि मोजां मोननायखौ बावगारनोलाय जोबोद गोब्राब, अब्लाबो हास्थायदोंब्ला बेखौ हास्थायबायानो थागोन। मोननाय मोनि बे उननि खोथा। आच्छा अब्ला नोंलाय सोरखौलाय हास्थायो? बे खोथाखौलाय आंलाय नोंनोलाय बोरै खोन्थानो बानलु? आं जे सोरखौ हास्थायो? नोंलाय सोरखौ हास्थायो बानलु? जायखौ आं हास्थायो बेयो आंखौ हास्थाया। जायखौ आं हास्थायदोंना बे सिख्लायाबो गुबुन सोरखौबासो जोबोद हास्थायो। अब्ला बे बेलायाव नों मा बुंगोन? आच्छा सोरनि खोथा बुंदों नों? आंनि बायदिबा जोंलारि नङाथ'। बिनि फिननायखौ आं होनो हाया, खालि नों बेखौल' बुं आं जायखौ हास्थायदों बे गुबुन सोरखौबा हास्थायो। अब्ला बेखौ आं मा खालामनांगौ? बुंनाय दङ जों सोरखौबा हास्थायदोंबा गोसो होनानै हास्थायबाय थायोब्ला बेखौ इसोराबो फैनानै होफैयो होननानै। मा थिक नोंनि जिउआवबो बिदिनो जानो हागौ। आच्छा बानलु बेदां, आं आसा खालामो नों जाय सिख्लाखौ हास्थायदों बे सिख्लाखौनो अराय मोनथों होननानै। आच्छा सिखिरि, नों मा बुंदोंमोनलाय माउथ फुजिना हैनो होननानै? आंनि फ्लाइटआ गाबोन हराव दं, गाबोन थांनो हागोन। थेंक इउ बानलु, थेंक इउ स' माच। आं दा मा खालामबावनांगौ जाखो? फारसेथिं एन्टनिय', फारसेथिं आइ आफा। एन्टनिय' बिमायाथ' आंनि आइ आफानाव थांनानै निमाहा बिहैगोन होनदों आरो आं बेखौनो हास्थायबाय थाखादोंमोन। एन्टनिय' बिमाया आंनि आइ आफानाव थांनानै निमाहा बिहैनायखौ। बेयो निमाहा बिहैमारगोन ना? जुदि निमाहा बिहैयो अब्ला एन्टनिय' आरो आंनि मोजां मोननाया गोजान जानांगोन। फारसेथिं बिमा बिफा, फारसेथिं मोजां मोननाय। मा खालामबावनो आं? मा खालामबावनो? जेबोखौनो साननानै मोना माथो। जियानो जाया मानो हारसिं सिरियै थानोसै आं। आंनि बे डिसिसनाव एन्टनिय'आ गोबां दुखु मोननो हागौ, नाथाय आं मा खालामनो? मा खालामबा मोजां जागोन? हे इसोर, नोंनि सायावसो आं गारसिननानै होबाय। माबा मोनसे राहा दिन्थिहरदो आंनो गोहो हरदो, जाहाथे आं गासैबो प्रब्लेमफोरखौ सौसिनानै मोजां सोलोंथाइ लानानै न'सिम थांफिननो हायो।